बेफोरबायदिब्लालाय माबोरै जानांगौ जाखो मा नांगौ माबा जादों बेफोरखौ दा लासै बुंनो हाया होमब्ला मानो बुङाहाय मानो बुङा नोंखौ बुङा सोरखौ बुंनांगौ जाखो नायफै हौवाब्ला संग्रा न'आव मा दं मा गैया माइरंनि दोआव माइरं गैया सिनि साहानि थेमायाव सिनि साहा गैया थां लाना थांबै मनाया माम्बार गलायाव हे सोर हालाय लांलालाय आं नोंसोरजों अखा नायब्लानो मना आरो गला अखा नायब्लानो मना आरो गला बे खर'आ जाथोंसै आंना थाब्लाब्ला आखायावबो फैसा गरसेबो गैया हा दाखालिसो लायदोंमोन माथो आंलाय दानो जोब्बायना जोबा दासो मेंदों नोंहा दासो मेंदों लाबोबावनो हायामोन हिनजाव लायबाव गाबोनो सासे आरो हिनजावनि फाराम गथ' गथायनि फाराम खालामना दोनफै लायगोन र' इसिबां दुसिना आंखौ खालि नोंसोर मोनजाब्लानो जाबायना नै माथो आलारिसो लायो आं दिनैथ' गोथार मंगलबार नङा होमबा नोंगौमोनथ' बावनासो दं आङो बेहायनो थांनो होनना फैदों आं फरायसालियाव थांदों नामा आदाया हा माथो बेयावनो थांनो होनना ओंखारदोंमोन फरायसालियाव थाङाब्ला फरायसा गथ'फ्रा माथो बिमा गोमाजानाय दाउसाफोर बायदि सिउ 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 गाबलाबाय थागोन नोंगौथ' आदा बेफोर जायखियानो जाथोंसै आदा दिनैथ' गोथार मंगलबार नों थांफालिया नामा आंजों आदा आरसिम थांगोन मानो थाङा जानो माने नों जेराव जागोन आंबो बेयावनो जागोन नों जेराव खिगोन आंबो बेयावनो खिगोन फैथारदे आदा जागोन थां नों सिगां थांग्रोल' थां आं थाबनो फरायसालिखौ बन्द' होनानै होथारबोनि आलारि ओइ माथो जाखो मा एसे समायना हो बहा अर नै बेहायनो मोदोम गंसे अरानो अर आंलाय गुबुनावसो अर जोंमारदों सानदों
बुङाबोला जायो फाग्ला मानोबा हरला बुथार जाला बायो नोंखौ सेराव मोनाब्ला बुहुमाव जेसेबां मुवा दङ नोंनि अनगायै नांला नोंनि अनगायै नांला ओइ माब्ला थांनांगौ बुंदो ना बहालै मा बहाहाय नोंनाव न'आव सोङाब्लानो सोंनाय थांनाय मिन्थिया मा माबार थांनांसिगौ होमब्लालाय माब्ला थांनो देग्लायनो फैगौ बैसागुआवनो देग्लायनि बैसागुआव मेगननि नोजोरा खर'सिम थाङोबोला खर'आव थानाय मैलाया बिखासिम थाङोबोला सौदाव सौसि खालामबायो बिखा बिखो अब्ला गुरला गुरथाब जालाबायो नोंखौ सेराव मोनाब्ला बुहुमाव जेसेबां मुवा दङ दे नोंखौ आंनि असे आंनि असे बे अरा आंनाव गोजोंदों बे अरा आंखौ बोखांदों बे अरा उखुन्दै गैया बे अरखौ खोमोरनो हाया हाय गसाइ जुजाइनि अर बायदि रोहो रोहो गोसो होनायनि अरा लायमोन फाग्ला गोसोआव जुजाइनि अर बायदि रोहो रोहो गोसो होनायनि अरा लायमोन फाग्ला गोसोआव फैलायबाय नामा बेखायनो थांना जाबायहाय ना जाबाय आं गाननोसै आं बारा गोसो नङा थांलाहाय थांनो हागोन खामानि दंबावोसो बुथुनो दे देहाय दे जोंबो थांनोसैयानो फरायसालियाव थांनो फैदोंमोन नामा आदा औ माथो आरो नोंखौनो लोगोसे लोगो मोनगौबा इस नङा दे नों गोसो फोथायालारि थारैनो नोंखौ लोगो मोनाब्ला माबा मानि बेगानो गस्ला सिफिनिफ्राय गनाय बायसा मोनलायलाङो आं नोंगौने आदा इस्राम सना आदा जों सानैजोंलाय बिदि बेसेबां रायलायबाय थाबावनो नों बुङोब्ला आं दिनैब्लाबो थांनो हागौ गाबोनब्लाबो बेफोरबायदिब्लाथ' जोबोद बुंथांसै खोथा आंथ' जेब्लाबो रेडिखा नों दिनै थाङोब्ला दिनै लाङो गाबोन थाङोब्ला गाबोन लांगोन जायखिजाया नोंहा रेडिब्ला दानो दिनैनो दा हराव लांखानोसै जागोन दे आदा नाथाय आं नोंखौ गुबुन नेना थानांगौ नों नेलायनानै थाफैनाङा जायखिजाया आं सिरि सिरि दा हराव नों उन्दुग्रा न'नि उनथिं जायखिजाया दाउनि सोदोब होगोन अब्लानो नोङो जागोन दे आदा आं दा ना सागुलिया
आं दा थांनानै बाकसाव जि जोमखौनो सुहैनोसै थांदो थां न'आवनो नांला ना सागुरनो बेसे जानो ना गाबोननिफ्राय जाबाय थादो जेसेबां हायो एसेबां सिंगि मागुर थांदो बिदिब्ला आदा होमबा थांदोनि आलारि नोंनि लोगोफ्रा दहायनो न'आव सफैजोबबाय नाथाय नोंहालाय मानो एसेबां गोबाव आं नाखौ मोनबावगोन होनना गुरबावदोंमोन आफा मोनबावगोन होननानै नाखौ गुरबाय थादोंमोन ना हंला मास्टारखौ लोगो मोननानै बाथ्रा सावरायनायाव गोबाव खालामखो नों हा दिनैनिफ्राय हंला मास्टारखौ लोगो हमनायखौ खोनाबावोब्ला बिनि फिथाइया मा जागोन बेखौ नों मिथिखा मोजां मोननायाव बोराय सेंग्रानि बाथ्रा फैया आफा मोजां मोननायाव धनलुनबो बाथ्रा फैया आलारि लाजिनाय मोनाखिसै नों सोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों आलारि हंला मास्टारखौ एंगारनो सानाखै नों हंला मास्टारखौ नागारनो हाया फै हंला मास्टारखौ फिसाखौ मानो एसेबां बुंनांगौ जाखो दायल' जाल' सासेल' फिसाखौनो बुनांगौ जाखो नोंनि नोंसाजो आलारिया बोराय हौवा हंला मास्टारखौ बिखायाव बजबबाय आरोबाव माबा सोंबावनो गोनां दं अब्लाबो बुंनो नाङामोन नों एसेबां खोनासं दिनैनिफ्राय आलारिया बे न'खरनि नेमखान्थिखौ नागारनानै सोलियोब्ला बिनि गासै दायनि बिबाना नोंनि सायाव बेखौ मिथिखा हंला मास्टार अब्लाबो बुनो नाङामोन ना बुनो नाङा बुंदों आरो बै हंला मास्टारखौ गाथारां होथारगोन आं साला नै माथो माहाजोन बाबुसो लायो माबोरैलाय ना माबाफोर नेनानै दङ माबोरै माने नोंनोथ' मिथिगौ फंबाय राखेब आंनि नायल' जाल' सासेल' फिसा हिन्जाव आलारिखौ बै साला सैमा हंला मास्टारा मोजां मोनबाय साला बिखौ दाम मोननाय मोनब्ला फुरा संनाय खालामगौमोन आं सा बेथन मोननि मास्टार बिजि फिसा गोबां बिसो बम्ब्राय मारबाय आबां जाबां सालाखौ होथारलै आं बिखौ ओइ माहाजोन बाबु नों थादोलै आं थांसै माथो राखेबसो लायो माबोरै मोजां मोजां मोजाङानो लोगो मोनथाराखै नामा जोंहा अनजालिखौ जेबो बाथ्रा बुंहरथाराखै अनजालिनि बाथ्राया बै आलारिया मोजां सयथिनोबो नोंखौ नेगासिनो दंथारो आलारिया आंखौ नेदों गोबाव जाथारबाय नामा नेगासिनो दंथारो दहायनिफ्रायनो आं बावगारनासो दंथारोमोन बिदिब्ला फंबाय नों थांनो दे आं साइकेलखौ दाब्रायलांथोंसै दे फंबाय बेखौबो अबेबा जाथ्राफोर खालामलांदो दे थां सोरखौ बायदि मोनदों नोङो र' नोंखौ साला होथारगोन आं बोरै थांदोलाय नोङो र' साला हंला नोंखौ दांथारगोन दिनै आं होगोन गारालै आं बबे थांखोलै बियो आया होथारगोनलाय नोंखौ गारथारा नोंखौ लोगो मोननाय मोनब्ला होथारगौमोन साला आंनि नायल' जाल' सासेल' फिसा आलारिखौ नों मोजां मोनबाय नों
नों आंनि फिसाजो आलारिखौ हाबा लानो सानबाय नायथारगोन आंबो नोंनि गोदोना आरो आंनि बे साबांदा आल्लाह हा मानसियालाय माथो इमावनो गैयालाय आंजों थांनायनि सिगां सोरजोंबा खारफालांग्रोबाय बियो बै खदाल होननाय सेंग्राजों थांफाथारदों जानांगौ बियो आं हले ओरैनो गारनाय फिसा नङा सथिबो नागिरथारो थांनो र' दै फाग्ला आइदै आलारि नों बेवहायनो थाबाय थाथ' दे जागोन दे दावराव दावसियाथ' एसे जाखासिगोन माथो खालामबावनो अब्लाबो नों सिरि था बबा बबिया सुथुर गैयानो मोनसे खोथा दंना सिरि थाबा सुथुरा गुमुर मोनानो थाबाय थाथ' दे जागोन दे दाब्ले ओइ दाब्ले सिखारनायसाय अर सुखां एसेबां हर गेजेरावलाय नोंहालाय सोरनाव सुनस्रिहैबाय थायो गासिबो उन्दुजोब्बाय
उन्दुजोबा नोंखौलाय सोर नेनानै थाबाय थानो बे रनसाय बिमायाबो उन्दुबाय नामा उन्दुबाय बिसोरबो आलारि नै आलारि फै सोर बिलाय सोर आलारि एसे हर गेजेरावलाय बिलाय सोर आलारि सोर नोंलाय एफा हर गेजेरावलाय सासे हौवाजों फैफानोलाय लाजियासै निलाजि लाजि रोङै ओहो लाजिया मानो लाजिनो आलारिया लाजिनो रोंला गुबुन जायगायाव लाजियोमोनब्लाबो बे न'खराव लाजिला मानोना आं आलारिखौ नोंसोरजोंनो अराय सम गोरोबना जानो थाखाय लाबोखाबाय मा साथामनि उनावबो आरो सासे रायखसिनि हिनजाव फिसिनो लाबोबावदों ओइ रायखसिनि ओंखारलांगोन ना ओंखारलाङा नोङो हो ओइ समबार बिमा अनसुला बिमा खारबो नै जोंहा हंला मास्टारा आरो सासे रायखसिनि फिसिनो लाबोबावदों फैनो बबेहाय बबे बोरै रायखसि बियो मुलुगनि मुंदांखा बिहारि जग्रा होननानै मिथिनानैबो आरो नों बे न'आव बासो फैबावदों सालि लाजि गैयि नों बे न'निफ्राय ओंखारलांगोना मांबार ओंखारलाङोना लाङा ओइ सालि ओंखारलां बेफोरखौ बखिना जेबो मुलाम्फा गैला जायहा फिसिनो हागोन बिनो लाबोबाय थागोन फिसिनो हागौ फिसिनो हानाय नामखौ लानानैलाय मा जानो फिसा फिसौ गोन्दा गोन्दी दाउ फाराम बायदि सोर साबैसेनो गाननो जोमनो होनो हादों हा ओइ इसे लासै बुं सोरबा खोनाबा मा जानांगौ जाखो हा सोरबा खोनाब्ला मा जानांगौ जाखो ए नोंहाबो लाजिनाय दङ नोंहाबो गन्थं दङ खोनाथों बयबो मिथिथों हसिख्राव बुंगोन आङो खोनासं आइफोर आफाफोर खोनासं जोंहा हंला मास्टारा सासे हिनजाव लाबोबावदों आरो हिनजाव नायलांफै आइफोर आफाफोर रायखसिनि मोखांखौ ओहो सब होनना बुंदां सब मा साब्रै 7, 10, 9, 9 10 जन हिनजाव जनायनि इस्टिमेट दं आंहा मिथिगौ साजि दे दिनै हरसेखौ दाउ गन्द्राफ्रावनो एरसोनोसैलै गासैबोथ' दरजा फांथेजोब्बाय गाबोन जा जानांगौ जागोन दे थ' फै ओरै फै नोंहालाय मानोथो जिरायफैयाखसै आलासिफोराबा बबेनि जाखो आदायालाय बबे थांदों बाजै रागा आरो दुखुजों एमाव गोलांनानै दं आयै फिसा हिनजाव मानसिफोर फैनायालाय मानोथो गाबगु खुगु थां आदाखौ खिन्थाय थां नै सिखारनायसाय धनसिं फैदों गैया सिखारा आदा मानसिफोर फैदों रायदाव फै मा जादों आंहा मा खैफोद जादों आंनि न'आव मानसिफोरा आंनि न'खराव सोरबा थैनायनि खारजो जानोसो फैदों नामा आदा नोंनि खोन्थाया देद्रायबाय नायल' जाल' सासेल' फिसा अननायनि गेजेरजों फेदेरबाय फोलावबाय लेखाफोरा फोरोंबाय नाथाय बै रंजालि फिसाखौ बै हंला मास्टारा गोसोखौ हमथालाय बाहाय गिलिर दा खालाम बेखौनोथ' बुङो बाहाय मानसिया सानो गसाया सिखायो
माथो मोसौ गलियाव मोसौफ्रा गाख्रलायबाय थादों रामोनदालाय बबाव थांदों गैया आफा रामोनदायाबो हर गेजेराव खावलिखौ लानानै दैखारलांदों नै नङालायनो खोनानाय बाथ्राया नंमारगौसो दा फिसा हिनजावखौ लायफिनना मा जानो बोराय मानसिनो हाबा हरफिननांगोन सेंग्रा मानसिनो धोन दौलत हरनानै हाबा हरगोन बेयावबोथ' फिसाजोआ गोजोनाबोथ' जानो हागौ बे खोथाखौ बुंनानै आंनि गोसोखौ गोजोन होनो हाया नंखाय सासे हंला मास्टारनो आंनि फिसा हिनजावखौ आं माब्लाबाबो हाबा होनो हाया ओइ फंबाय नों जुदि बे न'खरनि नेरसोनखौ लाखिनो सानदोंब्ला आंनि फिसा हिनजावखौ नों फिदिंना लाना फैफिन नङाब्ला आं दिनैनो फिसा गैया होननानै आं डिक्लेयार होगोन नङा आदा फंसे खोन्थायाव मानो थाबाय थाखो थांनायाथ' थांबाय जानायाथ' जालांबाय दालाय मानोथो थांलाय फैलाय बिबाननि बाथ्राफोरखौलाय सानबावनो जोंनाथ' मोनसे नेमखान्थि दङ रांफोरजोंनो गावदोन मारिनाय दा आलासिफोरा मारिनाय माबाफोर राहा दङब्ला दानो गावदोनखौ मारिलाङोब्ला मोजां जागौमोन आरो अब्लाबो आं बे खोथाखौ गनायनानै लानो हानाय नङा जागोन दे गावब्रा आरो आलासिफोर उनाव आं आदाजों सावरायनांगौखौ सावरायसिगोन दा आं बे फिसानि जुलिनि रिक्सखौ आं लाबाय बाजै आं आलासिफोरखौ लानानै थांदिनि आदैमोनाबो थुफादो आलासिफ्रा थांलायदो दे होमबा गाज्रि दामोनसै मानो गाज्रि मोनो दे थादो मा खालामनो नोंथांमोन सासेल' फिसामोन आदाया जाबादि अनोमोन बियो जा बियो बेखौनो आदानिफ्राय मोनोमोन दुखु आरो फारसेथिं हाखु दाखु जेरैबादि जा लोंहोनांगौमोन हास्लाबाखिसै बेनिखायनो नोंथांमोना जेबो दासान जेब्ला फिसाया आलासि गोदान जानो फैगोन अब्ला आं बिनि मुङै 10 लाख रां हरनाय जागोन फंबाय नों आंनि फिसानि थाखाय 10 लाख रां दान होनो नागिरदों नंगौ सासेल' फिसा जों बिदा फंबाय सानैबो बे फिसाखौ जेसेबां हागौ एसेबां मदद खालामथारनांगोन बाजै नोंबो आलासिफोरनो जाहोनो थाखाय ओंखाम ओंख्रिफोरखौ एसे जगारफोर होहोलांदो ओंखाम जालायदो दे आलासिफ्रा ओंख्रिफ्रा लाबोदो नानि बानलु संख्रिफोर लाबो होलांदो जारु संख्रि बानलुआबो लाबोफा फंबाय नों आलासिफोरजों जाफादो आं एसे अन्दराव खायसे गोनां बाथ्रा सावरायहैनि आलासिफोर नोंथांमोनाबो जालायदो गाज्रि दामोनसै आंबोथ' गनायनानै लाबाय आं बिमाजों फंनैसो बाथ्रा सावरायहैनि खुलुमबाय दै
बिहामजो मा मैगं हाखो ए माथो आइसो लायो जिरायफै आयै जिरायफै जिरायदो फैया फैया बेसेबां बोसोर जालांबाय दिनैलाय बोरै आगान होफैखो आयालाय ए आंसो फैयालायनो गावसोरसो दिनैबो गैया गाबोनबो गैया जोंनि लांगोनाया हाग्रा रज'जोबलांबाय नङाहाय आइ खामानिफ्रानो सोलाबलायला मानसि जानानै खामानि गैया जायो नाथाय मोनसे खोथाहाय बिहामजो आं बावदोंसो नोंसोरखौ आंनि असे बिहामजो बायदि सानो आं नाथाय बे गोदान बिहामजोखौसो मिथिया आं दालाय बे बिहामजोनि आखल आखुआलाय माबायदि नोंसोरजों गोरोबनानै जायोना जाया आयै इसोर आइ बुंनाय खोथाखौ सानोबोला आंनि सोलेरा खमफिखाङो नंखायखौलाय मा बुंनो आइ आं हिनजाव गिबि जानो हागौ अब्लाबो बिनि आखल आखुआ आंनिख्रुइ जौसिन लाबोजेन खालि हौवाखौ सैमा बादि खालायनाय जाथायखौ सानखाङोब्ला बोरैबासो मोनखाङोहाय आइ बिजि फिसाय गथ' गथाय ज्राव ज्राव मावनाय दांनाय रावबो गैया रावबो फरायसालियाव थाङाबा राहा गैया बेथनाबो समाव मोना गासैबो जाहोनाय लोंहोनाया आंनि सायावनो बेफोरबायदियाव हर गेजेराव आरो हिनजाव सासे लाबोबावोब्ला मानो रागा जोङाहाय आइ रागा आरो दुखुजोंनो जों साथामजों दर फांथे फांथे थाबायहाय गावहा आरो हिनजाव गोदानखौ लानानै बहा थागोन बहा थाया दाउ गन्द्रायावनो थाबाय होमब्लाथ' मोजाङानो माथो दालाय गायनाय फुनाय हा हुआलाय माबोरैथो हा हुआलाय गोदो जेरै दं एरैनो दङ आरो गेजेरावनो राहा गैयियाव बन्दक दोनजोबदोंमोन नाथाय बे उन्दैखौ लाबोनायनिफ्राय दिनै एसे गाबोन एसे सुखुजोबबाय दानि दिनाव आरो रुवाथि दाहोनाबो मोननो गैया आलासिलाय बबेनि आब' बै रुपहैनि जोंहा मास्टरनि बाहागिफोरनि बिब' बिखुमजोसो जागोन लोंदो आइ साहाया बिदिब्ला आया जोंनासो फैनायना फैदोंमोन ना सोरनावबासो फैदोंमोन आं मैया मोना सफैदों बिहामजो बै नोंहाव जाया होमबा समबारुखौ आं बिनिनो बिब' नोंस्रा मास्टारनि बिबौजों जोंहानि आफाजों बिदा फंबाय असेमोन दा बिहामजोफोरखौ एसे नायस्रालांनो होननानैसो हाबफैदों आं फैफेरा फैनाय आया ओंखामखौनो जालांदों ओंखाम संहैनोसै आं नाङा बिहामजो माब्लाबा जाबाय थागोन आंहा दिनै थांफिनथारनांगौ बिदिब्ला आया जिरायथ'दो ओंखाम जानदोंमोन आं दे बिहामजो दे बिहामजोआ लोखि मारहाय आया गोबाव जाबाय नामा सफैनाया ए बावाखै बिहामजो दा बावैसो हा नोंस्रालाय माथो मावदोंमोन बिहामजो आं अमा आदार होदोंमोन आइ फिसिसो गारदों खोमा आरो माबैसे बिहामजो गिदिरा माबा फिसाया माथाम आइ जेव फिसिथारदों नामासै गायनाय गैया फुनाय गैया बेफोरखौनो फिसिना जायाब्ला माखौ फिसिना जानो आइ नंगौथ' आरो बेफोर जाबाय हिनजावफोरनि आखाइनि खामानि होमबा आया जिरायथ'दो आं बै बारियाव खानानै दोननाय अमा मानै दंबावो आदार एसे हैनानै फैनि जिरायथ'दे दे बिहामजो थां बेसे गोबाव जाखो आयालाय बावबाय नामा एसे बावबाय बिहामजो मा एम्फौ फिसिदों दे हामदों दे बिहामजोफोर गाव आखाइनि खामानिफोरखौ गावबा गाव मावाब्ला संसारखौलाय बोरै जानो दे बिहामजोफोर आं गोबाव जायो आं थांनोसै ए थांनो ओंखारबायबो औ बिहामजो थांनो ओंखारबाय औ आया होमब्ला आया थांदो दे फिसाफोर मोजाङै मोजां सोलिलायनानै जादो थादो बिहामजोफोर दासो न'खरखौ समायना नुदों दे जोंहाबो गाबागाव खामानिफोराव हमदो आलारिया बहाबा थांगोनो थांदो आं नोंसोरनि खामानिखौ मावनोसै
스위타토 무슨 스위타토 미스광이 스무잖아 라 그래도 스위타토 너 नोंसोर लोङै जायो मानो बिदि जायो एसे स्विटाथ' दिनै नोंसोर थांथ'दो दे थांथ'दो मा जानाय नोंसिनियानो गोरोन्थि जादोंना बिदि गाज्रि बेसादफोरखौ बिदि मावब्ला नोंसानो मान सनमाना नस्थ' जागोन बेफोरखौ गारदो गोबां खामानि दं बेफोरखौ गारनानै मोजां खामानियाव आगान सुरदो नङा आं दं नोंसोरनि गेजेराव आं दं दिनैनिफ्राय नोंसोर बेफोर खामानिखौ मावनो गारदो आरो गाबोन आंनाव थां आं नोंसोरनो खामानि होगोन खामानिफोरा माबोरै सोलिदों बसुमतारी खामानिया मोजाङैनो सोलिदों आब' बै लेबारफोरखौ लागायगासिनो दं आं लेबारफोरखौ एसे सामलायदो नोंथाङा आं एम्फौ फार्माव खामानि दं थांदोनिसै आं जागोन आब' फारुफोरालाय दिनै बबेनिफ्राय जरा नांबोलायनो मोनलायबोखो नै आब' मालाय दिनै गायथाया लामायाव जाबायदि साइकेल सालायबोदोंना दिनैसो नुदों आं राव होबाय खोमाखौनो होआ मालाय खुगा मेथाइनि राजाफोरनि केसेटखौ खोनासंनानै साइकेल पेडेल गायाखैमोन बे ओहो हारसायाव बाथ्रा फंसे दं कपालत लिखा बोले नाजाय खुन्दन बिनिखायनो आमखानि फिसाजोखौ आमखा नार्जारिया लामा ससेनिफ्राय बोलो होथाब दाब्लिं लानानै दोनफैनो मोनलायबाय बहाथो बेरायहैदोंमोन बे दैसाफोर लांदांफोर बे दामनि जायगायावल' बेरायदोंमोन आं दाउ अमा एम्फौ फिसिनायफोरा एसे दावगादों आरो गामियाव सोरबा मोजां थुलुंगा होग्रा थाबावनायबा दासिम दावगाबागौमोन हा नोंनो गावनि खामानिखौ दोननानैबाबो थांनानै थुलुंगा हैदो आरो हा दानिया जायगायावनो हिनजावखि हौवा नोंनि मुंखौनो माथो मख'योलाय जौ सेरेब फाननायखौ दोननानै बयखौबो अमा दाउ एम्फौ फिसिनायाव मोजां राहा होफैबाय होननानै हा नोंहालाय खर'आव मेलेम दङना गैया जाखो माथो जालायखो सामफ्रामबो गुबुनाव बेरायबाय थानाय जायो बे गस्ला गांसेजोंनो मानसिया सोलिबाय थानो हायो गांसेबो ब्लाउसखौनो बायनानै होफैनो हाला नोंलाय माथो मावखो मानसिया खामानिनि थाखाय खिनो सोलाबा माब्लाबा हाथाय बाजार जानो मोननायखाय नै हाब बावथारदोंसो आंबो हाब खर'आलाय मा जामारखो आंनालाय साननैसो उनाव बे लामा थफ्ला बोनना खारथिं बायनायसो जागोन नामासै आंलाय थांनायलाय बै जोंनि रुमनि आलनायाव मना गांसे दंमोन लाना फैथां थांनाय
बेलाय र र र आं नायग्रोनि लाबो नो नैबे अनसुमा बिमानि आंनोलाय मानो बयनोबो आंनोलाय मानो सासेनोल' नङा साइसासो मिलायगोन ना मिलायाथाय आरो नैबे गांसेया अरुण बिमानि बोरनाय आंनो जागोन दा बे आरो नैबे गांसेया अनसाय बिमानि हरदो आरो नैबे गांसेया जाबाय सोर बिमानि सावगारि बिमानि हे आंबो बावदोंसो मा बेलाय मा बेसादबा लाबोखो मा बे दिनैनिफ्राय नोंनियाबो गाननाय जोमनाया सोलायनांसिगोन नैबे लंपेन्ट नैबे गस्ला नोंगौ बेखौ आं दाखालि बायना दोनफैखादोंमोन समायगोन ना आब' थारैनो जोबोर समायथारगोन गानब्लासो हिर' बादि नुगोन अब्लाबो आं बेफोरबायदि फाख्रा गस्लाखौ सोर मा बुंनो बे जाबाय नों गोसोनिसो बाथ्रा बे गांसेखौ ओरैनो बेरायब्ला गान आरो नैबे गांसेखौ अफिस फरायसालि बायदियाव थांब्ला गानदो फाख्रा सिख्रा मालाय मा जानो मानसिया गुफुर गस्लाखौनोल' थैजासिम गानो होनबा मुगाजों लोगोसे गोरोबनांगोन ना गानहैदो ना मोजां नुनाय नुयि रिजाल्टखौ जों दानो होगोन ना आलारि मा नायबाय थाखो लांना गानहैदो ना गानब्लानो दानो गाननांबाय नामा फैदो फै दासो ओरैबायदि नुदों आं जेबो जायाखै जेबो जायाखै मानो गोलैलाबायनाय फाग्लासोहाय फाग्ला नामा नोङो फाग्ला जादों गस्ला गाननायाव गोलैलाबायो हाबाब हाबाब समायनाय नुदों हिर' बाबु बायदि हाबाब मा एसे मोजां नुथारदों नोंखौ सेंग्रा गोरलै बायदि नोंसोर बेफोरबायदि मोखां नुनाय लोगो लोगो मिनियोब्ला आंहा माबा लाजिनाय फैयाना नोंखौ मोजां नुनायखायसो मिनिदों बेखौनो लाजिनांगौ जाबाय दासो मोजां नुदों बेबायदि गानना थाब्लासो थुथि फिरन फायग्रब ग्रब गाननानै थाब्लानो जानोसै खोथायाथ' नंगौ नाथाय आं थुथिजोंसो थाबायनो रोंगौ लंपेन्टजोंथ' थाबायनो रोङाना हा थाबायनायावलाय माथो लंपेन्ट थुथिनि खोथा थालाबायनोसै धात्तेरि नोंसोर बेफोरखौ जेबोखौनो बुजिया ग्राउन्ड गानब्ला माबोरै थाबायनांगौ मेक्सि गानब्ला माबायदि बेरायनांगौ सुइजार गानब्ला माबायदिहै आगान होनांगौ बेफोरखौ नोंसोर मा मिथिनो आं बे थुथिखौ गाननानै एसे फैखोस्रोनानै जाबायदि थाबायो मिथिगौ मा मिनदों र' नोंसोर गासैबो सिरि थाथ' नोंसोर गासैबो सिरि थाथ'
नोंसोर जेबोखौनो मिथिनो मोना मिथिबाय हा सिद्धार्थ आं लंपेन्टनि रिहार्सेलखौ खालामनि र' एबार लंपेन्ट गानबा माबोरै थाबायनांगौ दाना नाय हिर' नुथारदोंहाय दासो हिर' बादि नुदों हिर' बायदि नायदावलायनाय दासो मोजां नुदों ने गावखौनो गाव बेसे समायनाय नुथारदों जाया लंपेन्टखौ गानांगौ गाना बे लंपेन्टखौ आं जिबोराव गाना बे लंपेन्टखौ गानबाय थायोब्ला मानसिफ्रा आंखौ फाग्ला नुयो बेखौनो मोजां नुयो दोननो मोना गानबाय थानांगौ गाना गान मानो बे लंपेन्टखौ गानबाय थायोब्ला मानसिफ्रा आंखौ फाग्ला होनना अन्थाइ खुबैगोन अन्थाइ खुबैब्ला जों हमथागोन हमथानो न'आव फै जाया न'आव फै थु गानग्रा ना न'आव मोना, न'आव मोना, बारा दिगदार